बिसायख'थिया माब्ला जामारगोन बेखौथ' जों दाबो मिथिथ'वा जिहेतु माने इलेक्शन कमिशन अफ इन्डिया दाबो फोसावाखै जेब्ला फोसावगोन जों अब्ला मिथिगोन खिन्थु जोंनि इपिपिएल हान्जानि साखाफाराया बेथ' जोब्बायानो आरो बेबायदि जोंना स्पेशल साखाफारानि दरखार जाया जोंहा जिहेतु बुथ कमिटि दङ जोंहा प्राइमारि कमिटि दं ब्लक कमिटि दं डिस्ट्रिक्ट कमिटि दं सेन्ट्रेल कमिटि दं जों एनि टाइम माने बिसायख'थि फैब्लानो गेलेनानै देरहानायनि थाखाय जोङो जेब्लायबो साखाफारायानो जानानै थाबाय थाखायो। केन्डिडेटनि महराव नुनो मोनगासिनो दं सार मा बुंगोन? केन्डिडेटनि दिनैसिमबो जोंनि हान्जानि सिङाव जों सावरायनाय जायाखै दिनैसिमबो एटलिस्ट आं मिथिया केन्डिडेटनि सोमोन्दै सावरायनायखौहाय आं हान्जानि गाहाय नेहाथारि जानानैसो खामानि मावगासिनो दङ गतिके जोंहा जोंनि इपिपिएलनि मानगोनां दैदेनगिरिफोर जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सार जोंनि गायसनगिरि आफादगिरि इउजि ब्रह्म सार जोंनि मावफुं आफादगिरि रोंगोरा नार्जारि सार आरो जोंनि हान्जानि लेङाइ आफादगिरि गबिन्द बसुमतारी सारमोना बे आयदानि सायाव सावरायगोन बिथांमोना बेखौ फाइनाल खालामगोन फाइनाल खालामनानै जोंना जेब्लानाखि बिजाथिया थिग जाबाय अब्लानो नोंथांमोननो फोसावगोन आरो जिहेतु दाबो बिसायख'थिनि डेटखौनो फोसावाखै बिसायख'थि बिजाथि फोसावनायनि खुनु बाथ्रायानो फैया जेब्ला बिसायख'थिनि डेटखौ फोसावगोन अब्लासो जोंनि हान्जानि बिजाथिखौबो फोसावनाय जागोन। बिपिएलनिफ्राय पृथ्वीराज नारायण देबखौनो जे बिजाथि फसंगोन होननानै एसे खौरां मोननाय जादों बिपिएल दोलोआ खहा जागोन नामा सार जिहेतु बिथांखौ केन्डिडेट फसंबाय? पृथ्वीराज नारायण देब बेसखौहाय बिजाथि होगोन होननानै आं खोनायाखै आं नुवाखैबो आं दासान्दि बेबायदि खौरां बिजोंखौ नायनो मोनाखै मैयासो जोंहा ब्रह्म धोरोमनि गिदिर मोनसे हाबाफारि दंमोन बेयावनो आं सासे भलान्टियार हिसाबै खामानि मावहैदोंमोन दा बावहाय भलान्टियार हिसाबै खामानि मावनायनि थाखायनो आं खौरां बिजोंखौ बेबायदि नायनो मोनाखै नोंथांमोननि खौरां बिजोङाव माबाफोर बेबायदि ओंखारदोंब्ला बियो बिथांमोननि इन्टारनेल मेटार बिपिएफआ सोरनो केन्डिडेट होयो होआ बे इन्टारनेल मेटार बिपिएफआ जायनोखि केन्डिडेट होआ मानो जोंहा जेबो खहा जाया एबारनि केन्डिडेट इलेक्सना जिहेतु जोंहा मानगोनां भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि सारखौहाय फिन खनसेबाव प्रधान मन्त्रि बानायनायनिसो मोनसे इलेक्सन बियो गतिके बावहाय खुनु कन्टेस्ट जानाय नङा जोंनि बड'लेण्डनि मोननैबो समस्ति दरं उदालगुरि आरो क'क्राझार बेयाव एनडिएनि केन्डिडेटआ वाकअभार जागोन।